मैयायो गोरोबथाया थामथि बर' गोरोबथाया जानानै थांबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजों दुलाराय बर' माहारियाव अरायनि थाखाय मोनसे गोजोन फैगोन जों बेखौ हास्थायदों। बे गोरोबथानि उनाव जायफोर जोहोलावफ्रा गोबां बोसोर सम गावनि बिमा बिफाखौ नागारनानै, गावनि न'खरनि सोद्रोमाफोरखौ नागारनानै हाग्रा बंग्रा बेरायनानै आर्मि पुलिसनि गुलि जानानै बर' हारिनि थाखाय जुजिदोंमोन, बिथांमोना मोनसे गोजोन थासारियाव गावनि न'आव फैनो हागोन, बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो बिनि उनावनो बर'नि न'खराव गोजोन फैगोन, बर'नि न'खरा जौगानाया फैगोन, जों बेखौ मिजिंथिदों। बे समाव आङो गोसोखांदों जोंनि रोजा रोजा मुंख्लंफोरखौ, बिथांमोना जोंनि हारिनि थांना थानांगौनि थाखायनो अबथिरा जिउ गारनांगौ जाबाय, बिथांमोना सोरगोआव अराय आलो गोजोनै थाथों। बे समाव आं गोसोखांदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ, जाय बिथाङा बर'नि थाखाय मोनसे न'खर गायसननो थाखाय बिथाङा मोनसे सोमावसारनायखौ जागायदोंमोन। आरो दिनै BAC BTC नि उनाव फिन आरो खेबसेबाव दिनै BTR नि गोरोबथा जाबाय। दा बर' हारिया गावनि न'खरखौ जेरैखि जाया मोनफुंनो थाखाय जोंहा मोनसे लामायाव जों दावखोगासिनो दङ। दा बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियावबो आङो बे समाव आर'ज गाबो। दा बे जि सुक्ति जालांबाय, बे गोरोबथा जालांबाय, बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि राजखान्थि मोनथायखौ जोङो एसेबाबो मोननो हादों। जोंनि रांखान्थि मोनथाय, सोलोंथाइनि मोनथाय, जोंनि हारिमु राव थुनलाइनि मोनथायखौ जोङो एसेब्लाबो मोननो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि जि खुंथाइ गोहोखौबो जों गोख्रों खालामसिननो हादों। आरो बेजों लोगोसे बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि सिमाखौ खोलाहा आरो सानजाहा बारायनायनि थाखाय मोनसे लामा जोङो मोननो हादों। आरो आं मिजिंथिदों बेखिनि हाबाफारिखौ जोङो नांगौबायदि समाव मावफुंजोबनो हायोबा बर' हारिया फैबाय थानाय समाव गोख्रैनो जौगालांनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। बिथांमोना दुखु मोननाया स्वाभाबिकखा, मानोना BAC सुक्तियाव बिथांमोना थालांबाय, BTC सुक्तियाव बिथांमोना थालांबाय, आरो दिनै ओरैहाय BTR जाबाय आरो हरैहाय बर' कसारि काउन्सिल जाबाय, नाथाय गेजेराव बिथांमोना दिनै थालांनाय बायदि जानायाव बिथांमोना दुखु मोनदों। नाथाय बिथांमोनखौ दिनै बर' कसारि काउन्सिलाव दाजाबफायदेरनो नागिरैनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोनखौ जों बड'लेण्डआव लाफानो नागिरदों। आरो बड'लेण्डआव लाफानो थाखाय बिनि राहा लामाया सोलिगासिनो दङ। मानोना बड'लेण्डनि सिमाया जेरैखि जाया बारायनांगोन। जिखिनि हा दङ बे हायाव जों अराय रायजो जानो हानाय नङा, बे हाया थोआ लोमा जागोन। दा बिनिखायनो थाखायनो जोङो बयबो नाजादों। आरो भारत सरकार आरो सरकार जोंनो खोथा होदों जे बिथांमोना मोनसे कमिसननि गेजेरजों बे गामिखिनिखौ सोसननायनि राहा लामाखौ लागोन। आरो बेनि थाखायनो आं सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों, बिथांमोना आर्मि पुलिसजों बुजानांबाय, गोबां खस्थ' मोननांबाय। दा नैबे समाव बर'नि दैदेनगिरि मावथि बिबानगिरि रावबो जोङो बिथांमोननिफ्राय गोजानाव गैया, जों बयबो बिथांमोनजोंनो दंफायो। आरो जेरैखि जाया बे ओनसोलखौ जोङो जोंनि जे BTR, बे BTR आव सोनो थाखाय जोङो नाजालांबाय थागोन। आरो बे जों फोथायो जे नैबे जि प्रसेस, बे प्रसेसनि गेजेरजों जोङो सोसननो हागोन।